खुलुमबाय दिनै 16 फेब्रुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राजसल'खौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राजसल' खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि सरासनस्रा खोथायावनो गोसोआव दुखु सोमजिनो हागौ। गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। बृष राशि बायदिसिना जेंनानि थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मिथुन राशि जेखि फालांगि मावा मानो मुलाम्फा मोननो हागोन। गोजोननाय मोनगोन। मोजां सान। कर्कट राशि रावजोंबो जेंना गैयै सान्थियै दिनखौ बारहोनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। सिंह राशि फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान। रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। मोजां सान। कन्या राशि बायदिसिना बेरामाव गोग्लैबायनो हागौ। देहाफोरखौ सांग्राङै लाखिनाया मोजां। तुला राशि मोजां सुबुंजों लोगो जानानै थानो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि सोरखौबाफोर गोसोआव नांनाय बाथ्रा बुंनो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। धनु राशि मावनो लानाय खामानियाव गोनो गोथो साननाय सोमजिनो हागौ। गोसोखौ धैर्य हमनाया मोजां। मकर राशि मोजां रोंगौथिनि थाखाय सनमान मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि फाननाय फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। मीन राशि नखर संसार जानायाव सान्थिखौ मोननो हागोन। गोजोन सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।